खुलुमबाय दिनै 30 मे 2024 मध्य प्रदेशनि छिंदवाड़ायाव मोनसे दुखुनांथाव जाथाय। छिंदवाड़ायाव सासे जुलि जागोदान हौवा गोदाना गावनि नखरनि गासै 9 सोद्रोमाफोरखौ रुवाजों होसो होसो गाग्लोबनानै बुथारदों आरो दायनिगिरिया 8 सान सिगांल' जुलिखौ जादोंमोन आरो बियो गावजों जुलि जानाय बिसिखौबो बरसाखौबो बुथारदों। दायनिगिरिया जाथायखौ खालामखांनानै गावबो फांसे दंफांआव थांनानै दौलें लानानै गावनि जिउखौ गावनो फोजोबदों। जाथायखौ खालामनाय दायनिगिरिनि मुङा जाबाय दिनेश, 27 बोसोर बैसोनि। दिनेशआ एसे खर' गाज्रिमोन आरो मेलेमाबो गाज्रिमोन जेंना दंमोन आरो बेखौ फाहामखांनानै थांनाय 2 मे खालारखालि नखरनि मानसिफोरा बरसा होननाय हिनजावसाजों जुलि होदोंमोन। नाथाय जुलिनि उनाव बिनि खर'आ जेंना जाफिनो आरो बे जाथायखौ खालामो। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। आसाम पुलिसनि सासे आइजो कामान्ड'आ गावनि ससियेल मिडिया एकाउन्टआव गेम्बलिं एप प्रम'शन खालामनायनि जाहोनाव पुलिसनि डिसिप्लिनखौ मेंटेन खालामैनि जाहोनाव गावनि साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामजादों। सासपेन्ड खालामजानाय कामान्ड' आइजोनि मुङा जाबाय पाप्रि कलिता। एप्रिलनिफ्राय 15 जुलाइसिम ना बिदै दैनायनि सम आरो बे समाव सोरबाफोर दैमा दैसा बिलोफोराव नाखौ हमोब्ला नोगोद 5,000 रांनि जुरिमाना होनांगोन होननानै बिटिआर सोरखारा फोसावनाय जाबाय। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय लाल गणेश ओनसोलाव हरखाब लेन्डस्लाइड जानानै वालआ गोलैसिननायाव सासे गथ'आ जिउ गोमादों। गथ'आ टिभि नायबाय थानाय समाव बे जाथाया जादों आरो बे जाथायाव गथ'नि बिमायाबो गोब्राबै जोखोम जादों। थैनाय गथ'नि नखरनि मानसिफोरा गुबुननि हायाव न' नेनो थाखाय थायोमोन। दरं पुलिसआ मिलन चका दलगावनिफ्राय सासे गान्दा मैहुर खालामग्रा फलानखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय फलाननि मुङा जाबाय कालियुर रहमान, 40 बोसोर बैसोनि आरो बेनिफ्राय पुलिसआ पिस्तलजों लोगोसे गोथां गुलिबो हमनो हादों। राजस्थाननि उदयपुर जिल्लानि सिङाव थानाय क'ड्डा तहसीलाव इंगेजमेन्ट सेरेमनिनि फांसन जानाय समाव ओंखाम जानानै 3 सुबुङा जिउ गोमादों आरो गुबुन 22 सुबुङा ओंखामखौ जानानै गोब्राब बेरामाव गोलैदों। बे समाव 22 सुबुंखौ फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ। थैनायफोरनि मुङा जाबाय बाबु, 50 बोसोर बैसोनि, मासरु, 40 बोसोर बैसोनि आरो आमिया देवी, 35 बोसोर बैसोनि। मेघालयानि इस्ट जायन्ट हिल्स जिल्लानि सिङाव थानाय सुनगा गामियाव गोबां अखा हानानै गंसे न'नि वालआ हरखाब बायना गोलैसिननायाव सासे सुबुङा जिउ गोमादों। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय अहिमम्बी नांगतु। जाथाया जानायनि उनाव थैनाय नखरनो सरकारा 4 लाख रांखौ फोसावनाय जादों। जोंनि फिसाजोफोरखौ गुबुन हारिनो जुलि हरनायनि उनाव जोंनि ट्राइबेलनि मोनथायखौ गुबुन ट्राइबेल नङि सुबुंफोरनो होनो नाङा होननानै दावराव देख्रेब नार्जारिया बुंदों। इभिक्सना जादों सासे बांगाल मुस्लिम मानसिनि जानाय आबाद मावनाय बे ट्राइबेल एरिया बर' एरियायाव जे सासे मुस्लिम मानसिया हा लानानै आबाद मावफैदों बेखौसो इभिक्सन खालामदों। दा आसलथे बे बांगाला जे बेयाव हा लाफैदों बे जायगायाव आबाद मावफैदों बिनि मेइन खार'नानो जाहैबाय बे बांगाला एक्सुवेलि दिनाजपुरनि बेंगलनि। दा बियो बे जायगानि सासे गार' आइजोखौ हाबा खालामदों आरो गार' आइजोखौ हाबा खालामनानै बियो बे जायगायाव गावनि नामावनो बे हाखौ लाफैदों। बे हाखौ लाफैनायखाय बे जायगानि मानसिफ्रा रावबो माने नन ट्राइबेल मानसिनो हा होनो गोसो गैया। जिहेथु ट्राइबेल एरिया आरो ट्राइबेल एरियायाव ट्राइबेलनि हायानो माने ट्राइबेलनि आखायाव थानांगौ। बे हिसाबै बे ट्राइबेल एरियायाव जे नन ट्राइबेल सासे दिनाजपुरनि सासे मुस्लिम मानसिया जे गार' आइजोखौ हाबा खालामनानै बे जायगायाव जे हा लाफैदों बे जायगायाव जे खेथि बाथि खालामफैदों बेखौ रावबो माने आजावनानै लानो हायाखै, रावबो सहायनो हायाखै। बे सहाय हायैनि थाखायनो बे जायगानि गासिबो गार', बर', राभा जिसिबां दं आरो इसिबां आफादफोर दं बे जायगानि ट्राइबेल संघ माने बर' साहित्य सभा आरो जोङो माने बर' समाज ओमफ्राय ब्रह्म समाज दङ, बेसेबां आफादफोर दङ, बर' फरायसा आफाद ओमफ्राय गार' स्टुडेन्टस इउनियन बिथांमोनाबो ज' लोगो लानानै बे इभिक्सन खालामनायखौ सापर्ट खालामदों।
बेनिफ्राय होखारनांगौ बे जायगायाव खुनु नान ट्राइबेल मानसिया हा मोना बेखौ लाय होआ बिदि होननानै इभिक्सनखौ सापर्ट खालामदों हिसाबै बे थांनाय बारनि जानाखि इभिक्सन जानाय 22 तारिखआव बे इभिक्सना खुनु माने ट्राइबेलनि हाखौ माने इभिक्सन खालामनाय जायाखै ट्राइबेलफ्रा हायाव हाबनानै थादों हाग्रानि हायाव इलिगेल भाबै आवग्रिना लादों हाखौ बिदि होननानै इभिक्सन खालामनाय जायाखै बे हायाव जे माने नान ट्राइबेल मानसिया जे हाबनानै थादों इलिगेल भाबै जे ट्राइबेल हिन्जावखौ हाबा खालामनानै दा बेखौसो बयबो माने बेरेखा खालामनानै बे इभिक्सनखौ माने खालामहोनाय जादों आरो बयबो सापर्ट दङ आरो फरेस्ट डिपार्टमेन्टनि बे जायखि इभिक्सन खालामनाय बेखौ रावबो अपज खालामाखै सापर्ट दङ बाथ्रा बेनोल' जायफ्रा ट्राइबेलफोर असे ट्राइबेलफोर बे ट्राइबेलफ्रा जायफ्रा हाग्रा ओनसोलाव दङ जायफ्रा फरेस्ट डिलार्स आयेन बादियै जायफ्रा थानो मोनो बिसोरखौ रावखौबो इभिक्सन खालामनो मोना रावखौ होखार मोना बेयाव बयबो एकगतजोब दा बिसोर नैबे दानि जायखि इभिक्सन खालामनाय बे इभिक्सन खालामनायखौ रावबो आपत्ति खालामाखै बरंस बेबायदि इभिक्सना जानांगौ आरो जों बयबो ट्राइबेलफ्रा अखल बर'ल' नङा ट्राइबेलफ्रा जोंनि माने हिन्जावसाफोरखौ जों मालाय जाथिनो हरदों होननानै जोंनि अधिकारखौ जोङो मालाय जाथिनो होनो नाङा आरो जायफ्रा जोंनि माने आइजोफ्रा मालाय जाथिजों हाबा खालामलांबाय बे हाबा खालामहैनाय आइजोफ्रा जाहाथे ट्राइबेलनि अधिकारखौ मोना खोमानानै लायो बेनि थाखाय जों बयबो जाहाथे खामानि मावो दा जों बेखौ दिनै गार' स्टुडेन्ट इउनियनजोंबो जों ज' सावरायनानै बे मिटिङाव थांखि लानाय जादों गोख्रोङैनो जोङो गसंथागोन जे ट्राइबेलनि हाखौ खुनु नान ट्राइबेल मानसिया लानो मोना जों बेयाव गोख्रों खाथार आरो जोङो बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्च हिसाबै जों गासिबो रायजो राजाफोरखौ खावलायगासिनो दङ जे बिटिसि ओनसोलाव गासै 3,49,505 बिघा हाया दिनै नान ट्राइबेल माने जायनाखि प्रटेक्टेड क्लासनि मानसिफोर ट्राइबेल बेल्टआव हाबनो मोनै मानसिफोर बिसोरो आवग्रिना लाबाय दा बे आवग्रिना लानाय मानसिफोरखौ होखारनांगौ होननानै जोङो माने दाबि खालामगासिनो दङ आरो इतिमयधे जों प्राइम मिनिस्टारनिफ्रायबो अर्डार मोननानै दङ जे 2014आवनो इन्डियान प्राइम मिनिस्टारा ट्राइबेल बेल्टनिफ्राय इलिगेल इनक्लुजारफोरखौ होखारनांगौ होननानै बिथोन होदों आरो बेबादिनो जा 2019आव आरोबाव जोंहा प्रद्युत बरा होननाय सासे बेक्तिया जे ट्राइबेल बेल्टनिफ्राय इलिगेल इनक्लुजारफोरखौ होखारनांगौ होननानै केस होदों आरो जोंबो माखासे स्पेसिफिक माखासे एरियाखौ लानानै जोंबो केस होदों दा बे हिसाबै जों स्ट्रंलि गसंख्रोंगोन जे खुनु ट्राइबेलनि हाखौ जों नान ट्राइबेलनो नान प्रटेक्टेड क्लासनो जों हगार होनो हाया जोंहा जोंनि भबिष्यतनि बाथ्रा दं जों बे हायावनो थांनानै थानांगोन जों बे हायावनो थैनांगोन बे हाया जोंनि जों बे जायगानि थागिबि फिसा बेखायनो आं बयबो बर' रायजो राजाफोरखौ ट्राइबेलफोरखौ बयबो खावलायो गुरैनो जाहाथे बयबो जोङो गावनि हानि मोन्थायखौ जोङो बयबो जाहाथे माबानानै रैखा खालामनानै लायो जों हाखौ जाहाथे मालायनो रावनोबो हगारा सोरबा जुदि लादोंब्ला जों बेखौ जाहाथे बयबो जयै ज' लोगो लांनानै जाहाथे गाबथानानै लाखियो आं बेखौ बयबो खावलायहरो नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि